이러거라 마트니 그는 먹는 날이라래 이래. ebar fıydın Russalar nida. Ne kıba mazanı. Kipit kenang mobile zebrani kaya. Facebook bagaya, YouTube bagaya, WhatsApp bagaya day ma khoro khunai ne beore. Rauni bu wrong number bu nang pıya. Boring legayde boring zatarbaय आङो. सासेसो बयफ्रेन्डफोर मोनबा गाहाम जागौमोन. टाइम पास खालायबाय थानो हागौमोन. Pagi fully, mata nambar gede. Risip खालायबाय. माथोखौ एसे गोदै खालायनि र'. Hello, सोरो? हेलो खिंख्रि मा खालायदोंलै माथो खबरानो गैया खिंख्रि नङा आङो. खिंख्रि नङा होमबा सोरथ' नाम्बारफोरखौ मोजाङै बुनांगौलै. मा जानला मानला मालायनि एसेबां मोजांफोरखौ मा बुंलाबायो थाय. मोजाङैनो नाम्बारखौ मारिदोंमोन माथो नोंनियावलाय बोरै नांहैखो? गावगे नाम्बारखौ मोजाङै नायनानै मारियाखै. आंखौसो बुंनो फैदों बोरै नांनो मोनदों होननानै. दे होमबालाय सरि आंनिनो गोरोन्थि जाबाय. मा सरि सराबालाय? सरि मालै जारौ सरि आइ एम भेरि सरि. गाज्रि मोनाबा नामखौ खिन्थादो जारौ अननानै प्लिज. आंनि नामखौलाय मानो नांगौ नोंनो? गैया आंहा नाम साम गैया. आयौ मा जारौआ एसेबां रागासि आङो एसेबां मोजाङै सोंबाय बेखौबो रागा जोंलायो होमबा? जादा गुसा मत हो जे जारौ जादा गुसा शहद को लिए हानिकारक है. खब तुम गाँव मराठ हिंदी बहुत गरम ऐसा समझ रहा है क्या? हिंदी रायज्लायथारिखाय बाला हिंदीयानो थाखाय मानबा दिनै दाय. जारौ तुमको हिंदी नहीं आता है क्या? मैं सिखाऊंगा हिंदी आपको तुमको. सोरखौ हिंदी रोङि बुंनो फैदोंलै नोङो? आपुनि हिंदी मास्टार जैसा है. तुमसे ज्यादा 100% हिंदी जानता है. तुम क्या जानता है? हाँ? तू कुछ भी हिंदी ही नहीं जानता है. उसको ज्यादा रागा फजनबाई मत करो वरना तुमको मोबाइल के अंदर जाकर तुमको मारेगा. थोलायनो राखो. थ'खौनो रोङा. साला. मोनदों साला खोब दरजा थेग्लायनो फैग्राया. बेफोरबायदि मानसिखौ बिदिनो खालायनांगौ. मानसिया मा जानाखोबा दायो नायहैनांगोन र' आङो. दायो नोंसोरो नायनो थांदो मानसिखौ. नायनोथ' थांनो हागोन र'. दाबा मानसिया गामियाव ओंखारदोंना ओंखाराखै? ओंखारासो जागोन दे. न'आव थाबाय थानो हागौ बिसोरो. न'आवनो थाया बिसोरो. औलै सैमासो मानसिफोरानो. आब' दिनैबो बिदिनो दोनगोन दे. अबावबा फैनोबो हायोना बिसोरो. दोनगोन दे दिनैबो. आब' र' नङाबा आङो गामियाव थांना फैनि र'. बिखौ नुगोन खोना जांग्रावखौ. दे थां. बेसेबा नायनो लुबैदों आं दा मानसिखौ माबा जाना दङ. खरा जाना थाबा ओरैबायदि मोजां मोनगौमोन ना आङो. र' थांनि र' खबर लाना फैनि आङो. दे थां. मा जाबावनोलै मानसिफोरजों. गावसोरनि बिब' बिनानावफोरखौबो जुदि सोरबाफोर बिदि दरजा थेग्लायनो थाङो बिसोरो बोरै मोनगोन देनाय. औलै मालायखौ बिसोरो साननो रोङालै. गावसोरनिखौल' साननो रोंगौ बिसोरो. औलै सम गिलायलाङोसो आङो. आलाय सिलायलै जोंफोरो आइ आफामोनाबो. थाय एसेबां थाबैनो नागारलांनांगौना बिसोरबो जोंफोरखौ. औलै आइ आफामोनाथ' गैयायानो. फैसानिबो बेसेबा आंखाल. जेबो गैयाबो हा हुबो गैया. हा एसे थानायबालाय जोंफोरनिया सोलिनो बारा खस्थ' जानाय नङामोन. दा फोजोंसार गुमैया थानायखायसो. आब' एबार जुदि सोरबाफोर रुवाथि नागिरफैयोना आङो थांगोन खोनालै. नोङो रुवाथि थागोन आरो? नोङो रुवाथि थानो थांबा जोंफोरलाय सोरजों थानांगौ? जोंफोर सानैजों थांनांगौ आरो.
औलै जेखिबो जारला गामियावबो माथो जेबो खामानि मावनो लिङा रावबो नङाबा हाजिराफोरखौनो मावनो थांबाय बायगौमोन बै बेसर फुनाय टाइमावसो मोनगोन जोंफोरो औ एबार जोंफोरा थिगसे बेसर फुगोन दे फुनोथ' हागोन र' दा लिंबासो मानो लिङाखाय आजिखालि हाजिराफोरखौ मोननोसो नागिरा थै आब' मा जागोन मा जाया मोनदोंलै साहाखौनो फुदुंहैनोलै आं एसे अ थां होनबा फुदुंहैथां आंनि थाखायबो दे खेबसे अके दुखुथिया जिउ माथो खायबावनो एसे बेरायना फैनि र' लुदुमु मोननिजा बेला फाथिखौ रावबो बुजि मोना बिमा बिफायानो बुजि मोनाबा आरो गुबुनफोरालाय अबाव बुजि मोननो Đây đâu có ai đây ai đây. आयु जांग्रा फंबाय नोंहालाय आथिङा मा जाखो उना खानानै मा जाब्रबखो नोंहालाय Mà buông abo la fathi. आया बुं आरो आंथ' नोंनि असे बिब' नङा देनाय थेवब्लाबो आं नोंखौ असे फंबाय सानोना बुंनाय मा जानाय फंबाय Goसोथोनायनि बेराम जादोंलै abo la fathi. गोसो थोनायनि बेराम बे बेमारा माथो आंनियावसो जागासिनो नोंनियावबो जादों आरो आयु सिरि सिरि जाखोमानानै दं आरो नोंनियाबो गोसो थोनायनि बेरामा Oleh la fathi abo. सोर बेराम खालायखो नोंखौ बुंलाय Mabalay abo bibaria. ए बे असुदफोरनि थाखायसो नङा बै बिबारि असुदफोरनियाव मा दं आरो आसल मथे सेंग्राफोरा मा बिबारिनिल' फाग्लालै दाय आंनिबा बिबारि दिनियाव महिनि दं आरोलै बालनि Mohini? Yes, Mohini. आंनिबा बियो महिनि ताबिस लायो खोना La fathi abo नोंबोदि आरो. मिनिदोंसो आंखौ एनै एनै जि लेथ्राखा थांसोबा नोंहा Abo mini प्लांबायलै. माने महिनि होननायखाय मिनिनो ओंखारदों आङो महिनि ताबिज होननायखाय. महिनि ताबिजबो थालायो नामा? मा नोम्फा खर'नि मिनिनो ओंखारनाय बाथ्रा बेलाय सरि आब' सरि मिनिफ्लांबाय मिनिफ्लांनाङा आं नंगौ बाथ्राखौसो बुंदों बिबारिया जुदि महिनि ताबिज लायाखैबा बिखौलाय होनबा मानोथ' सेंग्राफोरा गोसथोनो नागिरगौमोन बिहालाय महरानो दङ ना फरायनायानो दङ ना गुनानो दङ आब' मानो महर गैया जानो मानो गुन गैया जानो आङो हले बिबारिखौ बेसेबा समायना नुखायोलै आरो मालाय बियो खामानिबो मावसोयो बै बिबारि असुदफोरखौ आंनि खाथियाव बारा दाबाख्लाय मिथिबाय बै बिबारियालाय मा नोम्फा खर'नि साइस दंखाय बिबारिनिफ्राय आंसो 99% साबफासिन समायनासिन मिथिबाय खालि बिबारि फैबाबो जायो साला बिबारिया लाजियाबो खोना बिबारिनिफ्राय 99% साफासिन होनना लानो गावगाया ओजाबादि दाउखि साइस फास गैया बियासो गावखौनो एक्ट्रेस साना लायो खोना बिबारि सुइटारखौ फन खालायनि र' बिमायाबो गैखाया न'आव आराम से बैठो और फोन करो हेलौ सना मा खालायदों नै एसे खामानि मावबाय दं आङो नोङो मा मानसिया जिरायनानै थाङा नामा फन खालायबा माथो खामानि मावलायल' खोनाखायो गावगाया खामानि मावनाय टाइमावल' फन खालायो नालाय नङा दे नोङो एनि टाइम खामानिखौनो मावबाय थायो एसे जिरायग्राबो खालायलै जिरायलाया होमबा जिरायो आङो नंगौ जिराय दे एनि टाइम खामानि मावबाय थानाङा औ जागोन दे सना औ सना ओमफ्राय नोङो बाहेरायाव ओंखारना फन खालायदोंना ना न'आव थानानै फन खालायदों आंखौलाय न'आवनो दङ आङो थारमाने जोंहा बिमाया गैया दिनै हाथायाव थांदो नंगौ नामा माथो बायनो थांदों हाथायावलाय आंनि आइ बिखुनजोआ जानो सोंफ्लाङासैबो आङो हाथायफोरखौनो खालायनो थांदो खोना बै मैगं थाइगंनि अ नोंसा आरो आफाया न'आव थायाना आइयानो हाथाय खामहैयो आरो न' औ सना
ओइ आदा मा एसेबां गोसा गोसा रायज्लायदों नोङो सना सना होनलायना आइया फैदों खोनाबायसो खोना ए आइया फैबाय दे होनबा बिबारि दोनथ'नोसै दे आइया फैबायनो अ दे मानो एसेबां गोसा गोसा रायज्लायनांगौ आइया खोनाबायसो खोनाबासो ए नोंगौ खोनामारदों नामा इबा दा मा मिथिगौ एसेबां गोसा गोसा रायज्लायदो गावगाया सना सना होनलायना आं आरो मा मोनथिगौ आइया माथो बारा गोबावानो जायाखै थांनाया आंलाय फैयाखै सानदों बेनिखायसो रायज्लायदोंमोन आङो ओइ नोङो सोरखौ सना होनदोंलै हा आंखौ खोनायै बायदि मोनदों नामा नोङो आङो रावखौबो बुङाखै आयै रावखौबो बुङाखै हो नोङो आंखौ खोनायै बायदि मोनदों नामा ओइ फोजों सार फाल्थु नङा दे हा आंजों फाल्थु मोनबाय थानाङा नोङो आइया आंखौ मानो फोथायमारालै आङो रावखौबो सना बुङाखैथ' आङो बुंदों बुंनाया नानिखौसो बुंदों आङो लैथोस्रिखौसो बुंदों आङो ओइ फोजों सार आंखौ थगायनो फैनाङा दे नोंखौ आङो फनाव रायज्लायनायखौनो खोनाखादों सना बुंनायखौथ' खोनाखादों आङो आयै आङो थारमाने फनाव रायज्लायबाय थादोंमोन लोगोजों ओमफ्राय लैथोस्रि नानिया फैनायावसो आं बेखौ सना बुंदों लायो आयै आदाया रावखौबो सना बुङाखै आंखौसो बुंदोंमोन नंगौना नङाहाय मानो नङा जानो आयै दै आइया माबा ओरैनो सोख खालायबाय थायोलै आंखौ रायज्लायबाय थायो नालाय सानफ्रामबो नोङो आंखौ खोनाया सानो नामा आं खोनाबाय थायोथ' नोंनि रायज्लायनायफोरखौ लोगो दङलै आंनि आयै लोगो दंसोयो बेनिखायनोथ' रायज्लायनो गोनां जायो रायज्लायाबाबो जायाना गाज्रि मोनो आयै आदानि मबाइलाव रावनिबो सिख्लानि नाम्बार गैया दे दङबाबो लोगोफोरनिसो दङ आं मिथिगौना आंनो खोन्थायोथ' आदाया नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुङोलै आङो फिसाफोर नोंसोरनि मोजांखौ नागिरो आं नोंसोरनि बिमाना सिन्था जायो फिसाफोर सिन्था दे आयै माखौथ' एसेबां सिन्था खालायनांगौ गावनिनो फिसा गावनि फिसाफोरखौ सिन्था खालाया सोरखौथ' खालायबावनो आयै हाथायाव थांनाया मा नोङो जेबो लाबोआखै नामा जानो लाबो जानि लाबोदोंबा अ आयै आं नोंनो सिंग्रा लाबोनो होदोंमोन माथो नोङो लाबोआसै नामा लाबोदों दे जाफै बासायबाय दे नोङो दिनै आंखौ थेंक इउ